गोसोआवला आरनाइखौ जौजों दारुजु मिथिबायना नोंसोरबायदि गोदाव सोराव लोंलाबायनानै बेफोरबायदि बखिनायाव बर'आ लोब्बा गैया दा मिथिबाय बबेयाव दिनै जौ गिसिखौ जेरै भेलु होआखै बिदिनो गाबोन आरनाइखौ भेलु होआलासिनो थागोन नामा सोंथिया जोंनाव दं एबा बर' हारिनियाव दं। दिनै बर'नि जौ गिसिखौ दिनै भेलु होआखै गाबोन आरनाइखौ भेलु होनाय नङा नामा मा बाथ्रा बियो नोंसिनिफ्राय साननानै मोननायसो मिथिबायना ब्रादारमोन। आरनाइ आरो जौ गोबां फारागथि दं मिथिबाय आरनाइ आरो गोबां फारागथि दं। खुलुमबाय आंनि साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेफाजाब खालामगोनखौ। लोगोफोर दिनै मैदोम ना थैदों बिथांनि बागै एसे रायलायनि। अब्ला बिथाङा मा बुंदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। बबेयाव दिनै जौ गिसिखौ जेरै भेलु होआखै बिदिनो गाबोन आरनाइखौ भेलु होआलासिनो थागोन नामा सोंथिया जोंनाव दं एबा बर' हारिनियाव दं। बुहुमाव मानसिफ्रा मा लामाजों खारदों आरो नों मा लामाजों खारदों। दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बिथाङा जौ आरो आरनाइ दिनै जौखौबो भेलु होआखै गाबोन आरनाइखौबो भेलु होनाय नङा नामा होननानै बिथाङा बुंदों। नंला नङा रायजोफोर नाथाय मैदोम ना थैदों ब्रादार मोनसे बाथ्राखौ नों गोसोआव ला आरनाइखौ जौजों दारुजु मिथिबायना आरनाइखौ जौजों दारुजु जौ आरो आरनाइ गोबां फारागथि दङ मिथिबाय। नोंनि बे गोबोरखि मेलेम ना मा मेलेम बहाय सोनानै ला मिथिबाय। जोंनि आरनाइया जोंनि गोदोनायाव थायोब्ला जोंनि मोदोमाव थायोब्ला जोंनि आरनाइया जोंनि हारिमुखौ सिनायथि होयो। नाथाय जौआ मा सिनायथि होयो ब्रादार बुंलाय जौआ मा सिनायथि होयो। नों जौखौ बांद्राय लोङोबा नोंनि गाज्रि आखुखौसो जौआ देखायो मिथिबायना। नंगौना नङा दे रायजोफोर आंनि बुंनाया मानो रुजुदों दे जेन'बा GI टेग मोनबाय होननानै नोंसोरो बेफोरबायदि बर'नि मोनसे गिदिर फेस्टिभेलाव मानो बेफोरबायदि लोङै जायै आगदा खालामनोसो थांदोंमोन नामा नोंसोर हो मोजां स्पिचफोरखौ खोनासंब्रा गिदिर गोलावफ्रा मा बुंदों मा बुङाखै माबेनिफ्राय मा जाबोदों बेफोरखौ बुं बेफोरखौ खोनासं। मा गोदाव सोराव गावसोर लोंनानै होखारजालाबायनायखौ भिडिअ खालामनो साहित्य सभाखौ बरनामसो खालामगोन माथो नोंसोर। बर'नि एसे गिदिर प्रग्राम बेखौ बरनामसो खालामनाय जादोंना जायाखै रायजोफोर दे बुंलाय। आरो मोननैसो बाथ्राखौ जों खोनासंनानै लाग्रोनि। बबेयाव दिनै जौ गिसिखौ जेरै भेलु होआखै बिदिनो गाबोन आरनाइखौ भेलु होआलासिनो थागोन नामा सोंथिया जोंनाव दं एबा बर' हारिनियाव दं। दिनै जोंखौ पुलिसफ्रा बुंदों सोंथिया नोंसिनाव दं आरो बर' हारिनियाव दं होनदोंना बियो नोंसिनि रं साननाय गोरोन्थि साननायसोलै आदामोन मिथिबायना। नोंसोरबायदि बेफोरबायदि गोदाव सोराव बुङोब्ला बर' हारिया बेयाव गैयालै। बर'आ गावनि राव हारिमु गावनि आरनाइ गावनि ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौ लानानै जौगानायावसो बर'आ दं। नोंसोरबायदि गोदाव सोराव लोंलाबायनानै बेफोरबायदि बखिनायाव बर'आ लोब्बा गैया दा मिथिबाय। मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। इसके मुंह में पैदाइशी सुपारी है ये तोतला है। नोंसोरो जौखौ GI टेग मोनदों बानायदों दे थिगानो दं बेखौ बाहायनायनिबो मोनसे लिमिट थायोना ब्रादार नंगौना नङा रायजो बेखौ बाहायनायनिबो मोनसे लिमिट होननाय थायो। न'आव आलासिफोर फैदों दे एसे एनै लों नोंखौथ' बादा होआखै नाथाय बेफोरबायदि प्रग्रामाव बांद्राय लोङोबा बेफोरबायदिनो दावराव जाखायो मिथिबायना। आरो नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि लोङै जायै भिडिअखौ दा खालाम आरोना आंनिफ्राय मोनसे खावलायनाय मैदोम ना थैदों। अब्ला आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअआ गोलाव जाबाय भिडिअखौ एसेयावनो दोननोसै। जुदि नोंथाङा दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होनो दाबाव। गोजोनथोंसै जै बर' हारिनि।